आच्छा माने गोजा जाबोदों गोजा जानो माने सिन्दुर फुननानै होदों आङो बे मानसिफ्रा होनो खबा नाङो होननायखाय जों एसे साक्सेस जानाय जा थुलो नामा बिस्था जों एक्सरे बानायदोंमोन एक्सरे बानायनानै बे डक्टरा नुदों क'क्राझाराव सिटि स्केन बानायहै दा जोङो बेखौ बानायहैबाय दा क'क्राझारनि डक्टरा होनदों माने बर'पेटायावहाय MRI बानायनो थिनदोंमोन दा जोंनि थाखा फैसानि अभाबाव जों लांनो हायाखै बेयावबोथ' नै थिफुफु देखायखादोंना औ बेखौ देखायनो हागोन नामाथाय आच्छा माने गोजा जाबोदों गोजा जानो माने सिन्दुर फुननानै होदों आङो बे मानसिफ्रा होनो खबा नाङो होननायखाय जों एसे सिन्दुर फुनना होयो थुलो नामा बिस्था औ लोथो दाबो दांनो हागोन ओमफ्राय डक्टरा मा होनदों बेखौ डक्टराथ' दा MRI सो खालामनो थिनदों दा MRI आव जों बर'पेटायाव लांनांगौनि माबा जेबो गैथ'आ ना थाखा गैयिनि थाखाय जों लांनो हायाखै आरो जेनेबा नोंसोर लांखाबाय दा बेयावनोथ' नै स्केन खालामनायाव बे दंमोन ना बे समाव जाहैबाय हाब्रुगिलनि बेखौनोथ' होनदां बे नुखाबाय नै बै जरावनो दंखायो नै ओमफ्राय बे जराव नैयावबो दं ना नैबे बावबो दंना बेयाव दंथ' होमबा बे समावहायनो खोन्थायाखै होनबा डक्टरा मा जादों बेखौ बेबो होना डक्टरा क'क्राझारनाबो बेखौ बानायनायाव आं MRI बानायबा साबसिन MRI खालामना दोनदों MRI बानायनानै जों बर'पेटायावहाय फैसा गैयि MRI क'क्राझाराव हाया बर'पेटायावसो लांनांगौ माबा मा होनोमोनलाय माबा कलेज होनोमोनलाय मेडिकेल कलेज औ मेडिकेल कलेज बरपेटा मेडिकेल कलेज बेयाव लांनांगौ होनदोंमोन बावलांबा मोजां जागौमोन दां होननानै डक्टरा निफ्रायसो माने क्लियार नुगोन जाहैनो आरो MRI खालामबा आं दंफैयो 2 नं गलदामा मा होनोमोनलाय गलादाङि क'क्राझार गसाइगावनि खाथियावहाय दङ श्रीरामपुरा खाथियावनोसै नैबेवहाय ओमफ्राय नैबे आदै नामा जाबाय थानस नार्जारि ओमफ्राय नैबे मादैनि नामा जाबाय आलायस्रि नार्जारि बिथांमोनहा नैबे फिसाला नैबे देरसिन जाहैबाय फार्स्टआव बिथांमोनहा हाबा जानाया बारा बावाखै होनना बुंदों बिथांमोनहा गोबां बैसो जानायनि उनाव हाबा जादोंमोन खोमा जानांगौ ओमफ्राय बिनि गेजेराव नैबेनो मा होनोमोनलाय देरसिन मा होनोमोनलाय नामा बेना मनजित नार्जारि ओमफ्राय नैबेनिया जाबाय जानभि नार्जारि बे माने थानभि नार्जारि हौवासासो नाय बियो औ थानभि सरि आहाबो मैयानो बुंखादोंमोन आं बुंनायालाय थानभि नार्जारि ओमफ्राय बिसोरहा सानै हिन्जावसा आरो सासे हौवासा दंमोन जाहैदों बिसोर बै समावहाय माने माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बे रुंगुलांनाय जादों आरोना बिसोरनि न'खराव ओमफ्राय नैबे माने फार्स्ट देरसिन नियत होननानै बुङोब्ला बै बे जाय उदैयाव थानानै बे रुंगुलांनाय बेखौ हमालासिनो जुदि फार्स्ट जोनोम जानाय दंबा बेनो नङाबा ना मनजितआनो जाहैबाय ओमफ्राय बिसोरनि न'खरनि हालोदखौ आं देखायना होनि एसे नैबेनो आरोना ओमफ्राय बे जेराव थायो बिदाया नैबे बिदा फंबाय बिसिनि न'खराबो नैबेनो ओमफ्राय एके सेम न'खरनि हालोदा ओमफ्राय औ आबै बियो जाहैबाय खुलुमबाय आबै औ खुलुमबाय बे माने नैबे आदै माने टनासनि बिमा जाहैबाय ओरैनो बेसेबां बोसोराव मायथाइयाव हाबा जानाय नोंसोरो आंना 30 बिदिनो 31 32 नङा बेसेबां मायथाइ जाखो हाबा जानाय 2000 बेसेबां होनदोंमोनलाय 2012 आव हाबा जादोंमोन रायजो राजाफोर ओमफ्राय दायो नैबे गथ'खौ नायनो थाखाय आंनाव बिसोर मदद बिहरदोंमोन जेनेबा न'खरखौ नायफैबाय आङो बिराद माबायदि उसुबिदा नङा आं बेखौ नायगिदिंजोब्बाय नायनानै आं एसे आन्दाज मोनबाय न'खरावथ' प्रब्लेमानोखा जानांगौ आं बेखौ मिथिबाय आरोना ओमफ्राय गथ'खौ दायो नैबे हामगोन बायदि ना बे गथ'आ हामनायनि माबा खालामनांगोन फंबाय सेस्था खालामनांगोन हामाबाबो एसे रेहाय हरनानै जेनेबा जोङो बे फिसाखौ हामनो थाखाय आरो बिनि मोदोमा थोलो जायो रायजो राजाफोर नायबाय दांनानै ओमफ्राय थोलो जायो माबा मा होनोमोनलाय गथ'नावथ' सायाबो खोमादां ओमफ्राय गाबनायालाय गाबा सिंजों नैबे माबाजों एसे माबा जानाय बायदि नुदों माबायाव टेस्ट माबा खालामनायावहाय औ ना सिङावहाय माबा मोनसे थानाय बायदि ब्रेनजों एसे लिंक बायदि नुदों आरो बिदि दङ होमबा बेखौ फाहामनो हागोन ना हायाथाय इसोराथ' मिथिगोन नङा होमबा बेखौ इसोरा औ बेखौ माने थालो फार्स्ट स्टार्टिंआव माबायदि जानायमोन जेनेबा ओरैनो नैसिनिल'मोन नालाय थालोसो नङा जानो इयो थालो मेन थालोआ बे नङा दालाय औ बेनो मेन थालोआवनो आच्छा माबा मोनसेफोर नांदोंमोन नामा बेवहाय नाङाखै जेबो नाङाखै जाबोदों आरो
बिनि बैसोआ दासो 9 दान माने 9 मान्थस जादों रायजो राजाफोर आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन नोंथांमोनहा एसे खाथियाव लाबोनो देखायलाय माने मादैया नैबेयावहाय माने सिन्दुर फुननानै होदों जाहाथे मा होनोमोनलाय मानसिफोरनि खुगा नाङैनि मानि बिनि थाखायहाय बेवहाय माने सिन्दुर फुननानै होदों आरो ना ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मानसिया गोबां किउटबो नायनो थाखाय हाय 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 मा मा ए मा आं माने फैनानै नायफैनो लुबैनानै आङो नायफैबाय आङो गसाइगाव बै माबायाव फैदोंमोन आं साबकाट्टा माने आगोलावहाय दंबावो आमलायगुरियाव फैदोंमोन आं बेयाव लेंहरबाय थानायजों लोगोसे नोंसिनावबो फैनो दाख्लैनिफ्रायनो नोंसोर खोन्थाहरबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आङो सम मोनैनि थाखाय ओमफ्राय दिनै खेबसेनो फैनायखाय माने थांलाय फैलाय बिराद थाव थाङोना नङा होमबा दा बेनिखायनो आं एखेबारेनो ओरै फैबाय आरो ना दा जोंहा बबेनिफ्राय मोननो जायो थावफ्राबो नङा होमबा अके ओमफ्राय आं मा सानबाय नोंसोरनो मा होनो नोंसोरो बेंकआव थांनानै फैसा बर'नो हागोन ना हानाया हागोन एकाउन्टआ आंनिसो दं आरो आं नोंसोरनो माबा मोनसे होगोन जेनेबा नोंसोरो माने नोंसोर थांनानै बेखौ बर'नानै लानाय हागोन मानो हागोन ना जोंना एकाउन्ट दंखायोबो नोंसिना एकाउन्ट दंखायोना एटिएमबो दंमोन गोमाबाय एटिएमबो दंना एटिएमआ दंमोन गोमाबाय ब्लक जाबाय आरो ब्लक जादों आच्छा गोमाबाय अके थ' आं माने नैबे आगैनि थाखाय माने एसे नायनो थाखाय जि हायो आं माने जोंनाव फैसा गैया दै कसमसे फैसा लाबोयाखै ओमफ्राय आङो माने चेकखौनो लिरनानै होलांसै आं बिसोरनो माने एसे बे फैसाया जाबाय जा मेडाम जयन्त माने मा होनो सार जयन्तनि हिन्जाव मेडाम बे मेडाम हरनायनि आं रांखौनो बिथांमोननियावहाय चेकआवहाय लिरना होनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननिफ्राय आं नोंथांमोननो देखायगोन फबिन थांलाय चेकखौ लाना फैलाय बे मना दंना रायजो राजाफोर आं फबिनखौ लायनो थाखाय नैबे जाबाय जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि चेकबुक माने ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे एकाउन्टखौ माने आं एकाउन्ट फैसा लाबोयाखैमोन नालाय आं बेखौ बाहायनो नागिरदों आरो ना ओमफ्राय बे नों माबा फबिन नों बेखौ चेक लायब्रबनाय समाव नैखौ मोनबाय आंहा नैबे नानिनिफ्राय नानिया आंखौ आर'नाइजों बरायखांनायनि उनावहाय नायलाय लाजिबायसो दा नैबे आगैनि थाखाय माने बे जाहा जयन्त सारनि हिन्जाव अनसुलि हिन्जाव बे मेडामा हरनाय जि रां आं बेखौ बिथांनि नैबे फिसाज्ला माने मा होनोमोनलाय थानभि फिसाजोमोन नामा फिसाजो थानभि नार्जारिनि थाखाय आङो बैखौ होलांनो नागिरदों फैसा गैयामोन आंनियाव लाबोनाय जायाखैमोन फैसा खिन्थु आं चेकखौनो होलांगोन होननानै आङो सानखादोंमोन आरो ना जायगाखौ जुदि जायोब्ला मोजाङै जुदि माबायदि कन्डिसना नायोब्ला जानला मानला फैसाफोरखौबोथ' होजालाबाया नङा होमबा थ' बिनिखायनो दा बेखौ होलांसै दायो जेनेबा इसांथ' होलांनो हाया जि दङ चेकखौ लाबाय हिसाबै बाहायखानांगोन नङा होमबा स' गाइस निमाहा बिनाय थाबाय जेनेबा नैबे चेकबुकआथ' फैदों खिन्थु आंनि चेयारमेननि मोनसे माबा थायोना फैसा उइद्र खालामनाय साइन होबाबो सिल थायोना बे सिलखौ माने दाख्लैहाय बानायनो होदोंमोन बावफ्लांदों आङो बे बुस्थुखौ मोनसे एजुकेटिभ डाइरेक्टरनिल'सो सिल दं बेवहाय आंनि चेयारमेननि सिल गैयाहाय मोनसे एनजिअनि मोनसे चेकआव जुदि हरनोब्ला आंजों लोगोसे सिलखौबो होनो गोनां जायो ओमफ्राय दा चेकबुकआल' दङ साइन माने सिला गैया बिनिखायनो आङो माने मा खालामनो सानबाय नैबे आंनि एकाउन्टनिफ्रायनो बै फैसाखौ दाननानै होनोसै माने एनजिअआव जाय फैसा हाबदोंमोन बेखौ उनावहाय आङो चेकजों आं उइद्र खालामनानै आंनियाव लाफिनसिगोन माने जाय जाहा जयन्त सारनि हिन्जाव अनसुलि हिन्जाव बिथाङा हरदोंमोन बे फैसाखौ आङो बिथांनि एकाउन्टआवहाय आङो ट्रेन्सफार खालामनानै होनोसै बेखौहाय नैबे गथ'खौ नायनो थाखाय मादैया थाब लांनानै नायहैदो मिथिबायना बुजिबाय बे एकाउन्टआ ओमफ्राय एटिएम दंखायो दा हा माइगा दंना माइगा स' रायजो राजाफोर नायदो नैबेनो एकाउन्ट नाम्बारा नैबे जाहैबाय ओमफ्राय नैबे देखायफैनि देखायफै
बेनि एकाउन्ट नाम्बारा सोरबाफोर हरनो गोसो जादोंब्ला बेवहाय हरनो हागोन आरो लोगोसे जोंनियावबो हरनो गोसो जादोंबा जोंनि एनजिअ'आवहाय जोंनि एनजिअ'नि थ्रुयै हरनो हागोन जों बेवहाय ट्रेन्सफार खालामनानै हरगोन आलायस्रि नार्जारी आं दा नै ट्रेन्सफार खालामसिगोन बेवहाय जागोन ना जायासै बेखौ मानो होनबा BSNL जोंसो आंना कानेक्टआ दा नायदो टटेल जा सार्ज एन्टनि हिन्जावा 5000 हरदोंमोन नालाय आं दा बे 5000 खौनो बेयाव हरफिनसै मामोनलाय दा आंनो पासवर्डखौबो होबाय ओमफ्राय बिनि गेजेराव दायो औ नैबेनि आखाइजोंनो होनोसै शेयार होनोसै एकदमबारे दे नायदो रायजो राजाफोर थांगासिनो दङ साक्सेस जाबाय दायो नोंनि एकाउन्टाव 5000 हाबबाय दे नों नायदो बखौ बर'नानै नैबेनि जि माबा जादों बेमार जादों बियो बेखौ नोंसोरो नायबानो जाबाय सिकित्सा MRI खालामहैबानो जाबाय दे मोजाङै जोथोन लादो आरो नेक्स्ट बारावहाय आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो खांथ'नांला नङा होमबा बैसो जाबाय नालाय दे थेंक इउ स' रायजो राजाफोर आं दंफैयो दिनै क'क्राझार जिल्लायावनो थाखायोमोन थानायाथ' क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनिफ्राय बारा गोजान नङा श्रीरामपुरा बेयावनो खाथियावनो जाहैबाय होनदों ओमफ्राय 2 नं गलादाङि ना 2 नं गलादाङि जोङो फैदोंमोन आमलाइगुरि साबकाटा खाथियाव ओमफ्राय बिनिफ्राय ओरै हाबबोबाय ओमफ्राय दायो बेयाव हाबनानै नैबे आगैखौ नायबाय बिनि आगैनि मुङानो जाबाय थानभि नार्जारी हिन्जावसा गथ' दासो 9 दान जादों न'खरनि हालोदखौ नायनानै बे गथ'नि बे मा जाथाय जामारदों बोरै मा खालामनांगौ दा बिनि अपारेसन खालामनो थाखाय आं गासै 5000 रां बिथांनो होबाय दानिसो नोंथांमोननि सिगाङाव लाइभ ट्रेन्सफार खालामना होदों आरो लोगोसे जाहाथे बिथांखौ मदद खालामनो गोसो जादोंब्ला जों स्क्रिनावहाय एकाउन्ट नाम्बार होगोन आरो बिनि कन्टेक्ट नाम्बार होगोन अननानै नोंथांमोना मदद खालामनो हागोन आरो थेंक इउ स' माच जायफोर रायजो राजाफ्रा जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसनखौ मदद खालामलांगासिनो दं नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि खामानि मावनायाव बेबायदिनो मदद खालामलांनो गोसो जादोंब्ला जोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै बा जोंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन 7740039057 थेंक इउ स' माच बे भिडिअखौ हायोबा जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ बेवहाय जोङो आलायस्रि नार्जारी एबा थनस नार्जारी माने आदै एबा आदैया दङ बिसिनाव जों हाबना फैबाय नैबेयाव जों दा साहानि बेबस्था खालामदों माने जोंनि थाखाय बेखौ लोंनो नागिरदों दायो ओइलाय नानि मोना सिङाव हाबसिना दं बिसोरथ' फुदुंदों एकदमबारे होसो खेबना बिसोरखौ माथो मोन्दों ओरै खावखौनो नागिरगासिनो दङ स' भिडिअआ एसेनोसै जोब्बाय थेंक इउ स' माच बाय भिडिअखौ शेयार खालामना हो आरो लोगोसे मदद खालामबावनो गोसो जादोंब्ला अननानै प्लिज स्क्रिन डिसक्रिपसनाव थांनानै मदद खालामहरबानो जाबाय जाहाथे नैबे आगैनि जे बेमार जामारनाय बेखौ थाबैनो सोखानो हायो उन्दै गथ'आव दासो 9 दान आरो लोगोसे जों दिनै 5000 डनेसन होबाय बे जाबाय जयन्त सारनि हिन्जाव अनसुलि हिन्जाव बे मेडामा हरनायमोन आरो बेखौ जों बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि एकाउन्टजों होनो नागिरदोंमोन चेकबुक दंमोन ओमफ्राय दाख्लै बावहाय बे लिक माबा जागासिनो दं मोनसे डाइरेक्ट फिल खालामखानाय मोनसे सिल दंमोन जोंनावहाय बे सिला माने एसे प्रब्लेम जाना होदों दा गोदान बानायफिनदों दाख्लैनो समबाराव जागोन होनदोंमोन दा जाबाय नामाथाय अखा हानायनि थाखाय थांनाय जायाखैमोन ओमफ्राय दायो माने बावनानै दंमोन आङो ओमफ्राय एक्चुअलि फैसाखौ नैबे एनजिअनि फैसाखौ चेकनि दारैसो बरननो मोनो नालाय चेकनि दारैसो माबानो हायो नालाय स' बिनि थाखायनो दा आङो बे चेकखौ इउज खालामनो नागिरदोंमोन दा बे जायैनि थाखाय आं निजिनि पार्सनेल एकाउन्टनिफ्राय आङो डनेसनखौ होबाय आरो लोगोसे बै बे माने फैसाखौ आङो रिटार्न खालामनानै बेखौ कालेक्सन खालामनानै माबा मोनसे खालामसै आरो जुदि लाफिननाय जायोबा लाफिननाय जायो लाफिननाय जायाबा बेखौ बे फैसाखौ गुबुन खामानियाव बाहायना होनाय जागोन स' थेंक इउ स' माच खुलुमबाय थाबाय जय बर' हारिनि जय माने ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनबाय बेयाव फैनानै नायदो आंखौ माने रिसिभ खालामग्राफ्रा स' थेंक इउ स' माच आरो जाय मानसिया आर'नाइ होदोंमोन नैबे बिनानावानो होदोंमोन बिथांनि अनसुलि फिसाजोखौ नायदो एखेबारे ओइ नानि मा नाम बिनि नामा निसा ब्रह्म ओरै देखावदो नै निसा ब्रह्म ओरै नाहरदो ओइ सेस्टारनानै स' थेंक इउ स' माच बिसोरो फट' लायोनो दसे स' बाय
So guys बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बैंक एटिएम दं खाथियावनो बेयावहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो बेयावहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जिरा आंटी बैठता है यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो भी है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया जाता है पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है यहाँ पे सारा ग्लास है ये सब ग्लास है ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है क्या प्रॉब्लम है वो सब दिखेगा उसके बाद आपका ग्लास तैयार होगा सो 5 मिनट्स में ये हुआ है आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा ये खाजलगांव सेंटर में है डिस्ट्रिक्ट सिरांग में है खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल